खुलुमबाय सोनाफोर गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों फिन खेबसेबाव बरायनाय बावहरनाय थाबाय। जोंहा खान्थाल गोमोन जानोसै। एसे गोथावखा जोंना खान्थाला गोदैनो। जोंहा आमथिसुवानि खान्थाल जानो नागिरलायबाय। उथासार गोदैहाय सिनि बायदि। सबाय एवनो लाबाय आङो। हाबाथाय मैगं गैयाबाथाय सबाय जहलखौसो संखायो आंना। बेखौनो एवनानै दोनजोबनोसै आं आरामनो एवनानै हुख्रेमनोसै। एवहैनोसै आङो अरदाबाव। सबाय एवनो आंहा बुरजा एवनानै लाखासै मैगंनि समाव जानो। एवनानै हुख्रेमनानै खुस्र'नानै लाजोबसै बयाम सोनानै दोनसै। बेयाव जाबाय खोमाहाय बेखौ एवजोबनानै सबायबासो नांगौ। लोगोफोर आंहा एवखांजोब्बाय खांनोसै बेखौ। आंहा दा सबायखौ हुख्रेमनोसै। हुख्रेमनो नागिरबाय। होनबासो एवनो थांसै आङो। लोगोफोर आंना हुख्रेमनाया जोब्बाय। एबार हुथुमनानै उवालाव खुनसैलाय। जोबथ'बाय। सबायखौ खुबाय आं लोगोफोर। खुगासिनो आंहा हानोसै बे खरसेल'सै। सबायखौ खुखांनानै जावखांनानै बयामाव सोनानै दोनबाय आं। संबाय आंहा साहा लोंनोसैलाय। सबाय हुख्रेमनाया मेंनायखाय साहा लोंनोसैलाय। साहा लोंबायहाय एसे।